guys, gwrbw somni unao जोंनि चेनेलाव कभार डान्स बानायनो थाखाय जों आखायाव लादों ओमफ्राय डान्सारा जादों नै जाबो स' दायो जों शुटिंआव थांगासिनो आरोना स' दिनै आं देखायगोन बिहाइन्ड द सीन अके लोगोफोर स' इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आं नोंखौ गोसो थोखायो लोगोफोर दायो जों सफैबाय लकेसनाव स' नाय लकेसनखौ बोहैनानै जोंनि पुरा नेचारेल बिउटि आरोना ओमफ्राय दिनै आंनि चेनेलाव मोनसे मोसागोन आब'आ ओमफ्राय आब'नि चेनेलाव मोनसे मोसागोन आरोना कभार डान्स ओमफ्राय नै फन लायनो बिजि सोरजों लायदोंलाय ब्लाय ओमफ्राय नै प्रेक्टिस सोलिगासिनो आब'आ ओमफ्राय बोहैनांदों गोबाव समनि उनाव दिनैसो कभार डान्स बानायदों ओंखारदों नङा होमबा guys, माने बहुत दिननि उनाव माने दिनैसो कभार डान्स बानायनो नागिरदों 1 month जाबायमोन आरो 1 month जाबायमोन जों बनायाखैमोन दिनै बनायनोसै लोगोफोर स' बोहैनांदों नोंथांमोना जोंनि कभार डान्सखौ आरो माने फिन अनसायगोन होननानै आं आसा खालामबाय ओमफ्राय जाय नायनो एक्साइटेड लोगोफोर कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय दानो अके ओमफ्राय दें सुटि खालामसै अके ओमफ्राय ना आंनियावबो मोनसे गुरबुनियावबो मोनसे हगारगोन आरो ना मोनसे गारां दे नायदो A few minutes later. नालाय नै खोमायानो बावरलायबाय मा जागोन तोरे मा हमो गखौ बाथामलासै ना मा हमो न'आव दोङोमोन आरो दायनै दा न'आव लायनो थांफिनासिगोन उपाय गैला थु थांफिनसै टाइम गैयिफोराव मोनसे लोगोफोर दायो खोमानिखौ मोनबाय नै जा नैबेनो गोमादोंमोन नै बे मोनसेयानो गोमादोंमोन ओमफ्राय दायो जों मोसानायखौ स्टार्ट खालामसै अके ओइ थांबाय मा जाखो जानो नङाब्रा जानो नङा जोंहा डान्सारनि मोननैसो नियम दोङो माने बियो कुनु मते प्रेक्टिस खालामनायनि या नाम माने नियम गैया जास्ट जागायाव फैना सोलोंफायो आरोना लकेसनाव माने सोलोंफायो मा जागोन बिदो ना सुनिदो ओमफ्राय नै जाया फैगासिनो जोंनो माला दं फिथाफोर राननाय गाहाम जागोनलै वेलकाम मादार नै जाया सफैबाय ओमफ्राय ओइ मा लाबोदो माने लोगोफोर आंनो थाखायबो आंनि चेनेलनि थाखायबो मोनसे डान्स मोसागोन ना स' बिनि थाखायनो नैबे दख'नाखौ लाबोनाय जाबाय जा आया ओमफ्राय फिथाफोर राननाय गाहाम जागौमोन नङा होमबा जाबासै आं नागिरो नोंनिल' महर आं खोनायो नोंनिल' खोथा आं नागिरो फरायनाय सोलोंगासिनो प्रेक्टिस खालामगासिनो ओमफ्राय लोगोफोर जों दा जेराव दङ बे जोंहानिनो हा आरोना जोंहानि 3 बिगा हा दङ बेयाव अके दे दिनैनि सुरा जोब्बाय ओमफ्राय मोसाना बोरै नांखो सान्दुङा मेगनखौ दे बुं दे मोजां नांबाय मेंबाय माथोनो आरो गाबोन फुङावनो हगारगोन आं बे Oh my god गाबोन ना समफोर नायनोसै गाबोनखौनो एगारनो सानदों गाबोन फुङावनो आरो जाय खालामाखै प्लिज डु साबस्क्राइब माय चेनेल जुरि क्रिएशन गोसोआव लाखि जुरि क्रिएशन गाबोन फुङाव मोनसे शुटिं जाबावगोन आरोना ओमफ्राय दिनैनि शुटिंआ जोब्बाय ओमफ्राय गाबोन नेक्स्ट संनि शुटिं जागोन लोगोफोर स' गाबोन फुङाव लोगो मोनसे लोगोफोर गुड मर्निं ओमफ्राय दिनै नेक्स्ट डे लोगोफोर ओमफ्राय दिनै जों गोदान शुट लानो नागिरदों ओमफ्राय नै आब'आ रेडि जागासिनो सङा एसे आलदा आरोना ओमफ्राय नै दिनै थारमाने बन एसे लोब्बा दङ दिनैनि गाना ओमफ्राय जोंनि आर्टिस्टआ रेडि जाखाबाय बन सिनो थाखाय ओमफ्राय नै आनि जानि हाय लोगोफोर नायला नै जानि हाय नै लाजिदो तमाम हेभि लोगोफोर जोंनि लकेसनखौ बोरै नुदों पुरा नेचारेल आरोना नेचारेल बिउटि
देखो guys हमारे लोकेशन को कैसा लग रहा है गुबुन लैंग्वेज नि मानसिफोरा आंखौ हिन्दी बुंथिनसोदो आरो ना भिडिअ थांनाय भिडिअ स बेनिखाय एसे हिन्दी बुंनो हागोन लोगोफोर थ' गाज्रि मोननाङा तो देखो गाइस हमारे लोकेशन को कैसा लग रहा है सो अभी हम शूट करने वाला है यहाँ पर कवर डांस ये हमारा बहन है हमारा निज्जा बाइडो मेरा ए ब्लर जाबाय बा मा ब्लर जाखो फोरनियाव बहुत बरिया मोनसे लोकेशन मोनदों स नोंथाङा नायलायनो बरिया ओमफ्राय जा जों गामिया बिदिनो लोगोफोर जौ गाहाय पुरा माउन्टेन टाइप जानाय बानि दुब्लिया एसां गोजौ दैमाना एसां गाहाय ओमफ्राय जों बेयाव लायनोसै जोंनि बेयाव सुदा जोब्बाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय एसेबादि खस्थ' खालामगासिनो जों दायो लोगोफोर स' प्लिज अननानै जोंनि चेनेलखौ एसे साबस्क्राइब खालामना होदो नङा होमबा स' जल्दि 10K साबस्क्राइबारसिम सहैहोदो जोंखौबो लोगोफोर ओमफ्राय मोसाग्रायाबो गोबां मेंबायनो ओमफ्राय जोंखौ भिडिअ बनायग्रा रावबो गैयाना स' बेनिखाय बारा ब्लग बनायनाय जायासै आरोना ओमफ्राय जों लास्ट सुट ओइयाव लागोन ओइ वायाव जों लोगोफोर नायबाय थाबानो जाबाय अके shootinga बेयावनो जोबनानै थांबाय स' जोंनि दिनैनि ब्लग भिडिअखौ बोरै नांखो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय ओमफ्राय भिडिअआ सानसेनि उनाव फैगासिनो आरोना स' नै भिडिअ एगारनायनि सानसे उनावसो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन स' स्टे टिउन गाइस स' माबाफोर बुंनो सानगोन नामा नोंथांमोना नेनानै थादो जोंनि भिडिअखौ आरो फैगासिनोखा स्टे टिउन स' बाय बाय